Hari ini. Siapa ini? Ini. आं दा देखायदों न'खौ नायनोबा नै आरो नायनो मा मा दं नै दंखल आरो दाउआ ओइनो बिरग्रा थाम्फै बारगासिनो आरो नायनो ओइनो दाउ आं दा भिडिअ खालायदों नै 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 पिपि आरो नोंथांमोनखौ नाय आं दिनै फट' बायनो होनदों दिनै आं नायबाय था नै दंफां आरो नायबाय था आरो आं गाबोननोसै आंखौ नायबाय था नै अन्थाइफोर आरो नायबानो मा मा दं नै आं भिडिअ खालायदों नै आरो मा नायनो नै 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 सोर फैदों जों फटक बायदों मिनिबावदोंसो आंखौ सिनायदोंना सिनायाखै लोगो सिनायदों नोंलाय मा खालायदों मिनिबावदोंसो जाम्बिया आं दा भिडिअ खालायनाय सोनाय बिनि आं गुफुर आं देखायनाय पस्टारखौ खालायदों आं गुफुर आं मोननाय मोजां मोननाय नायबाय था आंनि आंनि होननायखौ नायबाय था आं बबाव थांगोन नायबाय था हाग्रामानि थांजोबगोन नोंथांमोना नायबाय था आंखौ आं भिडिअ खालायनाय ओरैनो खिनाहर फोथारजाय बिदिनो फोथार ओमफ्राय लामाफोरखौ नुगोन ना नुदा नायबाय था आंखौ नुदोंना आं बेनायजों।